गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय। जोंथ' जोंनि बर' हारिनि कालसारखौ एसेबाबो दिन्थिनाय जादों आरो नैबेयो लकेल जौ बिदै ओमफ्राय नैबेयो माइब्रानि बिदै आरो ओमफ्राय नैबे माइब्रा फिनाय ओमफ्राय नैबेयो जौ गोरान जाहैबाय। माइब्राखौथ' जोङो एमावफोरखौ एसे होनानै बिदिनो गोबावै संनानै दोननांगौ आरो 6-7 माससो दोनोबा एसे साबसिन जायो। बेखौ माइब्रा माइरंखौनो बानायो, सिथाबनाय माइरं आरो बेयो। बे जौ गोरानाथ' ओरैनो सादारन माइरंजोंनो सोलिबाय आरो गासिबो बे सोब माइरंआनो जाबाय आरो बे गोराना। जौ बिदैनिफ्राय गोरानखौथ' जोङो बेखौ दुमनांगौ जायो, दुमनानै बथल आजावनानै बरननांगौ जायो आरो। चिरां जिल्लानिफ्राय बादायफैनो थाखाय बे जौ गोराना सानथाम सानब्रै नांगौ जायो आरो बानायनायाव। औ, जोंनाथ' ओरैनो न'आव लोंनायनि संनायफ्रा बिदिनो सप्तासेबो दोननाय जायो। फानग्राफोरनिखौ जों बुंनो हाला। जोंथ' मैया जागायजेननायनिफ्राय लानानै सानथाम जागोन। दिनै सानसे नैथि, गाबोनजों थामथि जाहैबाय आरो। लाइनावथ' नायनोथ' फैगोन जोंनि ओरै नोंसोरखौ ए जौखौ बुहुद फैदों। माने आं मैया बे जायगायाव एटेन्ड जायाखैमोन नालाय ओंखायनो बारा मोनथिजोबाखै आरो। दिनैथ' जागोन गासिबो फैजोबगोनानो दिनै। लोंनायनायफ्राथ' माखासे लोंनानै थांबाय आरो फैबावगोन। लोंनानैथ' गोजोननाय मोनलांदों, गोथावानो बुंलांबाय आरो। जों बै खाथि निज्लागुरिनिफ्रायनो फैदों, सान्थिफुर निज्लागुरि खाथिनिफ्रायनो।